गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ गुवाहाटी नोगोरमानि बरबारि ओनसोलनि बाथौ मन्दिर कर्टआव एबा गुवाहाटी नोगोरमायाव बर'फोरखौ आरो ट्राइबेलफोरखौ गले गले होस्रांबाय थायोब्ला जोंबो जोंनि ओनसोलाव अदेबानि ट्राइबेल ओनसोलाव आयेननि बेरेखायै थानाय ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ होखारनाय जागोन होननानै डिहार्म बिथाङा सोंथि खालामनायाव रोखायै बुंथिदों। दानिया फैदों मोनसे खौराङाव बर' फिसा DIT लिटिल मास्टाराव मोसानायाव मणि नार्जारिखौ भट होना देरहाहो। दिनै सनिबार मोनानि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगानि गेजेराव बर'नि फिसा नबजित नार्जारिनि भट होनो हागोन। थिखानाय सम बादि सनिबार मोनानि 9 रिंगानिफ्राय जागायनानै हरसेनि गेजेराव आरो समबार फुंनि 9 रिंगासिम 9152915246 नाम्बाराव कल खालामना भट होनो हागोन। बिथांनि बिबुंथिखौ एसे नायलांदो। आं नबजित नार्जारि जी टिभिनि DIT लिटिल मास्टार सिजन 5 नि सासे बादियारि। नोंथांमोननि अननायाव आं टप 10 एबा भटिं राउन्ड सहैनो हाबाय। फैनाय सनिबार आरो रबिबारनिफ्राय भटिं राउन्ड स्टार्ट जागोन। आंखौ फाइनालिस्ट खालामना देरहासार खालामनो थाखाय गोसोआव रायजोफोरखौ भट होनो खावलायनाय थाबाय। प्लिज भट फर मी। जय बर' हारिनि। दानिया फैदों मोनसे खौराङाव बिष्णुपुर गुदि फरायसालिनि फरायसाफ्रा खैफोद गोनां थासारियाव सोलोंथाइ लागासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला धेमाजि जिल्लानि महकुमा बेन्दोङाव थानाय बिष्णुपुर गुदि फरायसालियाव माखासे सान सिगांनिफ्रायनो दै लोमसावनानै दङ। दै लोमसावनाय फरायसालियाव खैफोदनि थासारियाव दङब्लाबो फरायसाफ्रा सोलोंथाइ लागासिनो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिष्णुपुर गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै गथ'फोरा फिसा फिसा दिङायाव गाखोनानै खैफोदनि गेजेरजों फरायसालियाव थांनानै सोलोंथाइ लाहैनो गोनां जादों। सावगारियाव नुनो मोननाय फिसा फिसा दिङायाव दैखांनानै बिमा बिफाया गावबा गावनि गथ'फोरखौ फरायसालियाव दोनलांनो गोनां जादों। आसाम पुलिसनि ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामबाय थानायनि उनावबो रायजोआव ड्राग्सनि फालांगिया सोलिगासिनो दं। सानफ्रोमबो गोदान गोदान आइडिया बाहायनानै खालामबाय थायो। बेबायदिनो हमजाबायानो थायो। खौरां मोननाय बादिब्ला गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे बर' आइजोखौ हमदों। राङापारा पुलिस थानानि सिंनि खेरबस्तिनि थागिबि दिपाली बसुमतारीखौ हमदों। बिनिफ्राय 4 केजि 814 ग्राम गान्जा मोन्दों। आयेन बेरेखायै बाजाराव गान्जा फानबोनाय आइजोखौ पुलिसफोरा नागिरनानै हमो आरो थानायाव लाना थाङो। पुलिसफोरा सोंगासिनो दं होनना मिथिना मोन्दों। दानिया फैदों जोबथा खौराङाव BTCनि दानि गाहाय बर' आरो बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांमोना लोगोसे जागोन नामा? BTC कन्ट्रेक्टर एस'सिएशननि सेक्रेटारि बिक्रम दैमारि बिथाङा मैया बुंदों थांनाय 10 एप्रिलाव गोदान दिल्लीयाव हाग्रामा आरो प्रमद बर' बिथांमोना लोगोसे हमलायदोंमोन होनना बुंदों। गोदान दिल्लीनि RCT रेस्ट हाउस हटेलाव लोगो हमदोंमोन होनना बुंदों। मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे मोजां खोथा बुंदों होननाबो फोरमायो। बिथाङा बुंदोंनो जों जुदि सोरखारखौ खालामनोब्ला गावजों गावनो खालामनांगोन। जुदि जों मोनसे जानानै सोरखारखौ खालामनो हायाब्ला बिसोर जोंखौ फोजोबसिगोन होननानै बुंदों होनना फोरमायो। प्रमद बर' बिथाङा थारैनो बेबादि सानमारदोंब्ला रायजोफ्रा बेखौ गनायना लागोन होनना बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो